Hey guys, welcome back to my channel nोंथांमोन बयखौबो आं दिनै गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहाय दायो मा होनो कलेजनिफ्रायहाय फिल्ड स्टाडियाव थांनो नागिरदों आरोना ट्रेनजोंहाय थांगोन आरोना रौतावलासे स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांबाय थादो दे बयबो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ बयबो नायलांबाय थादो आं भिडिअ बानायनो र' ब्लग बानायनो र' आंना नाङाखै नैबे खोमायाव नाङाखै नैबे ओरैबाथाय ओरै फैबाय होनाया नै दायो मालाय लोगोफोरा मालाय फट' लागासिनो ओमफ्राय नै बिथिंगाले जोङो ट्रेन नेगासिनो आरोना गासैबो लोगोफोरा एसे फट' लालायदो मालायफोरा स' लोगोफोर नै जों दायोहाय ट्रेन गारियावहाय गाखोनानै थांगासिनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङोहाय रौतासिम गरायसरनिफ्राय रौतासिम ट्रेनजोंहाय थांदों आरोना बेनिफ्राय बास लानाय जादियासै मानोना खायसे स्टुडेन्टफोरा बास गारि गाखोनो हायानो बेनिखायनो जोङो ट्रेनजोंनोहाय थांनाय जाबाय आरोना स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि दिनैनि बे भिडिअखौ दिनैनि बे आंनि भिडिअआ ड्रेगन फ्रुइटनि बागान नुनो मोनगोन ओमफ्राय आपेलबो बागान दं होननाय खोनादों बेनिफ्राय बोग्रि बागान बेनिफ्राय सुमफ्रें बागान आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोना गासैबो ड्रेगन बागानखौ नायनोबा आरोना जोंबो नुवाखै दिनैसो फार्स्ट टाइम नायनो थांगोन आरोना रौतासिम स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर आं लादो न'खर गाइसमोन जों दायो नै फिल्ड स्टाडिनि बोग्रि बागानावहाय मोनफैबाय बेनिफ्राय जों दा नै नायथिंदो आरोना एसे नै बेफोर जाबाय बोग्रि बिफां आरोना बेनिफ्राय बेथिंगाले दोङो ड्रेगन बिफां दोङो र' दिन्थिनि ड्रेगन बिफांखौ ओमफ्राय दायो फिथाइ गैथ'वा आरोना ड्रेगन बिफाङा दिन्थिनोसै नोंथांमोननो ड्रेगन बिफांखौ नै ड्रेगन फिथाइ बिफाङा नै नुदोंना नोंथांमोना बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा नै बेरायगासिनो लोगोफोरा नै सिगांथिंबो दोङो नायदो नोंथांमोना माबायदि नुदों बेखौनो नायनो होननानैहा लाना फैबाय आरोना लोगोफोर जोंखौहाय जोंनि थाखाय जनो थाखाय तिलपार बनानै दोनखादों आरो तिलपारबो सोंनानै दोनखादों आरोना एसे साया जानो सान्दुं नालाय बेनिफ्राय नैबेथिंगाले गोदान गायदों आरो बारा गोबाव जायाखैनो नैथिंनि गायनाय ड्रेगन बिफाङा आरोना बारा गोबाव जायाखै होनना बुंदो बेनिफ्राय नै बेवहाय ज'निसै आरोना जिरायनोसै जों दसे आं बेयाव मानि जिरायदों माथिं थांना दङ बेखिनि बर' बिफाननि लोगो बिबुंफोरा मनरन्जन बर' आं आलासिफोरनि सिगाङाव सिनायथि जोंनि बिफाननि लोगो बिबुंफोरा मुस्रि गुलसन बसुमतारी आं बर' बिफाननि मानगोनां लोगो बिबुंफोरा अलिना औवारि मेडाम आं बिथांखौबो जोंनि गेजेराव दंबावो जोंनि नैबे आबादनि बिगोमानि बिनानाव मानगोनां बिगासो जोंनिथिंनि हाफोरा गतिके नैबे मोनसे मा हाइ लेभेल जेरावनोखि दैयाबो बाराद्राय बेयाव ज' जाया आरो जों स्र'यै एगारनो हायो दा जियानो नङा मानोथो आं मिजिंथियो दा बुजायनाबो होगोन बिनि माने गुनफोरा मा मा आरो ओंखायनो जोंबो जाहाथे नै बयबो नायनानै लायदो ड्रेगन बिफांखौ गायनो थाखाय माबायदि खुन्थाखौ बानायो नैया माला पस्ट खुन्था बानायनानै नै सायाव बेबायदि दुलुर बानायनानै गुदुं गुदुं एसे बानायना होयो आरोना बरियानो आइडिया बानायनानै बानायदो माला बेखौहाय मा होनो बेनि मालिकआ गावनो आइडिया बानायनानै बानायदों होननानै खोन्थादों आरोना लोगोफोर नायना लादो नै बयबो नै दायो लोगोफोर जोङो ड्रेगन बिफांनि गेजेर गेजेर थाबायगासिनो आरोना लोगोफोर बेवहाय ड्रेगन बिफांखौनो बांसिन नुनो मोन्दों आरोना नै ड्रेगननिल' गोजा आरोना नै बेथिंगाले गोदान गायजोबनाय आरोना गासै 20 बिगा बेसेबांबा बिगा होनदोंमोन र' बहुत बुरजा आरोना बिगाया ड्रेगननिनो बांद्राय दङ आरोना खेथिया बेथिंबो ड्रेगन मा होनो ओमफ्रायहाय नैबे जाबाय भेस्पा स्कुटिया जाबाय बे बागाननि मालिकनि आरोना नैबे स्कुटिया मोजांसिन मानि
बेनिफ्राय लोगोफोरजों एसे आनलाखि जाफैबाय आरोना फैनानैहाय मा होनो फिथाइफोरखौ जों फैनायाव गैला आरोना थाइगांजोब्बायनो मालाय ओमफ्राय नै बिबार बारदों आरो स' एसे आनलाखि जाफैबाय आरोना जोङो नङाबा फिथाइ थानायबा जों खायै खायै जानो हागौमोन नाथाय मोनजाया आरोना जोङो ओमफ्राय थेवबो मालिकआ जोंनो होदों आरोना जानो गावसोर खाना दोनखानाय मोनदां जोंनो हायै हायै जानो राननानै होदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै बिबारफोराबो बारखांजोब्बाय आरोना बेनिफ्राय बेनि बिबाराहाय हरावसो बारदों होननानै खोन्थादों आरोना मालिकआ जोंनो नै बारस्रांजोब्बाय आरोना फिथाइ गैया नै थाइसेबो आनलाखि जाफैबाय जोङो नैबे गाहाय हाबख्लाय लांनायथिंबो बेनि उनावहाय बेथिंगालेबो दोङोनो आरोना बागाना स' बेखौनो नै लोगोफोरा बेथिंगाले हाबख्लायनानै आरो नायनो थांदों आरोना बेथिंनिया जायथिं थांदों दा लोगोफोरा बेथिंनिया जाबाय फार्स्ट गायनायनो आरोना बेथिं फार्स्ट गायग्रोदों लोगोफोर नायदो बै आरनाय लानायानो बे आबादनि मालिक आरोना चन्दन दैमारि बिथाङा बेनो ओमफ्राय नै सारमोन बेनिफ्राय जोंनि गासै स्टुडेन्टफोर फैनायफोरखौ नायदों लारि लारि फैजोबदों आरोना नै बिसोरनो आरोना जोंनि स्टुडेन्टफोरा आरोना जोंनि लोगोफोरा ओमफ्राय नैबेथिंगाले बागान गोजा गासैबो ड्रेगन फ्रुइटनिनो बागान गोजा आरो गासैबो बेनिफ्राय नैबे जाबाय हिन्जावमोन दै दहायना ओमफ्राय नै जोंहा गासैबो लोगोफोरा फैजोबदों आरोना ओमफ्राय सानैसो थाबोदों दै हौवासाफोरा बारा फैयाखै हिन्जावसाफोरा बांसिन फैदों आरोना गासैबो लोगोफोरा दायो नै नायनो थाखाय थांगासिनो आरोना उन उन मालिकनि आरो सारमोननि उन उन थांगासिनो गासैबो सान्दुं गोसा नालाय बेनिखाय सानैसो साथाबो लादों ओमफ्राय नै थांगासिनो गासैबो लोगोफोरा फैगासिनो ज' ज'नो मोजां नांदों आरोना नायनानैहाय बेबायदि बागानखौ नुवाखैमोन स' बेनिफ्राय जोंबो सोलोंनो हायो एसे बाबाबोथ' चेन्ज नामा नैबे ना बेलि बिफाङा खामसाब साब नुदो सं नै बेनो जाबाय आपेल बिफां Masa kita bayar mana sih? Tangkanya nggak boleh. Bukan lagi sini. Kalau tidak dari sini. Tangkanya dari ini malah. Gak ada.